एक्ट्रिसा बेनोमोन आरो माने बियो लोगोफोर हारसा नालाय देग्लाय फार्स्ट टाइम फांसनाव मोसागोन आरोना ओमफ्राय रिहार्सेल बानायबाय थादों ओमफ्राय बारा होमबाबो मोजां मोसाजोबनो हाया आरोना हारसा नालाय बर'नि गाननाय जोमनायफ्राबो एसे मिलायगनो हाया जायो गाननाय जोमनायफोरखौ दख'नाफोरखौ गाननोबो बारा रोंजोबा नालाय स' नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आरोना मोसानाया माबायदि जादों बेखौल' कमेन्ट बक्सआव फोरमायबानो लिरनानै हरबानो जाबाय माने नै एक्ट्रिसा बेनोमोन आरोना मोसानाया हारसामोन नै दे मा होनो जेनेबा नोंनि मोसानायखौ मोजां मोनबाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो माबाफोर बुजायदोबा निमाहा होबानो जाबाय आरोना माने हारसा नालाय बे बारा रोंजोबा दा बर' दख'नाखौ गाननानै बा मोसाबाय आरोना गाननायालाय दख'नाखौनो गानबाय थायो आरोना स' थेंक इउ होमबालाय